Tăng tăng. Nơi ra cho vui thật là bây giờ. Nơi ra cho đang bay gan điều các bạn đi theo. Si망나 một cái cái lấy bị lá. Hai. Bài ăn đi bài. Bề rằng này bề đây ăn ơ. Bề bề đời xa. Hai. Bài ăn đi bài. Bề rằng bề đây ăn ơ. Bề bề đời xa. Hai. Tăng tăng. Phát làm. Tôi khai cảm giác khá là má bớt chỉ phải thằng bé. Ô bị bài câu tư xéo xa này thằng bé. Xí bằng phụ đều xung mà thử. Phát lẻ lại. Chỉ mà nên 알아 보니 당신은 큰일랑 빠르다고 라비에. 마바 쿵 bài đi sông 누가 쓰네. 야피. 빠라 산다자 골랭 탕달라이. 산다자 너이. 마바 호 너이 말라이. 대차 스파이 차라 갔으네. 허카라 갔으네 너이. 나이코이. 가스브. 아나이. 나이코이 너이. bài ăn đi bài, về rằng về đây ăn hey. Đời xa, đời ni xa yêu xa lại ăn bài khâu, teng teng. Bí để mà ra thật đấy, chưa đầu hồn xin mà thấy. Bài ăn đi bài, về rằng về đây ăn teng teng. Mà bà mua được mấy nha, ăn gì nữa sao phải lại đấy mà bà cỡ đầu sao đâu nè. Mình à bố mà bác ăn ở số mình thuế đây đấy gì vậy? Ê, Modus Maya, không mai. Nên lấy bà đã ăn gì nữa lấy bác cháu đây về lại cơ hại. Ta khá đi xem mà thế này nó phụ sở hàng đừng mới, đừng xa. Bà được thuế lại thế này ăn gì nữa lại. Mà, suốt khi trong ý, mà tôi không là khôngเลย. Ê, Modus Maya, mà chị đã bị thật đơn này, cứ đâu chính là khỏi cứ đâu chị. Ai hào, ăn đừng số bao. Ang biêu beri wan bika pra. Matang lidi chasa tesa. Tui ni sew so pai chale gas nemun. Nung khule beri mun bela ka pra. Ngagin mu tai se. Hey, Modus Maya. Ang mai mai ma chiang ko sakade ne ma sa mai ri ma bika ang ni wao. Ang sai. Pai khu bi chale ma na nei. Modus Maya. Ang ni no ko spana ta ka lang hai. Ma ba ni ba chale lai khu. Ma ba ang ni no ko spana thang sa kun ba di nu la lang ta ba ne. Ma, ang pinagin mo rin nos man pwede. Natuy sa pwede kasi biji man pwede. Lui tu sa pachala pwede kasi bini no man pwede na mali ang ay. Sir, mata ko na gali. Ayo. Tatong kasing sa kabaw. Nakalimutin pampuro sa papiyang ko. Ay, lagi ka ba lang may mara ko na kasi. Ay, Modus Maya. Ang ino pwede ang jetla. Nagkawali na tangin na ito ang Maba man si, maba na nila na siya tangin mo na ganyan 나긴 뭐다 이제 아보 마 칼라 먹는 데양은 안코니 마하데데 안 그런 지안을 휘플랑 발레 능이 노네 그런 정 휘플랑 발레 양은 안나 코로아네 자타라레 버리바 마대 말이 휘플 휘크다 양 없는 하랑 아세양은 안은 감짝하나니 미스테 없이 다른 바지 먼저 말양은 말이 마요 원 휘크다면 질라데 양은 안 없는 해야세 아이사 바다 가차왜 그큰 부자도 못 올리 마이리로 손해로 비시마 들어가 마대 히 마트 나기노 그 큰 프라동어 부샤고 소나고 너네 마트 그 스텐치는 그 배량나 마이리브 마가나 타소베고 그 스타케이 마이리브 말다자 마그니 마이리브 비고 뭐나고 Modus Maya ini ang ino pwedeng jetla baba man si gift hodnani nengko chingis pinisiri yang 싸건데 나인데 비뭐다 이제 앙나 먼저 정지시 성대 그 스자등 몰래 이내 양이 그 스야 앙 승나하겠나 승리하건 많은 승리해자는 거다 그대 대 승반을 잡아야 봉바이 Modus Maya 벌레 나긴 뭐다 이제 앙네 네 입에 부샤니 동방고 호르나겠나니 아유 봉바이 Modus Maya 비기사는 영화하이 앙바비라 코스에 시조막하남나네 비부샤고 비풀바디 되나하든 앙하고 비만스라 앙고 부자하네요 빠이 개발의 설바 엑소 설바 루이쇼 설바 친소 설바 사리쇼소 흔하니 후르나와 비구와 하라보나의 휘나네 니보소 르프된 칼렉션 암파이 기제기제 만스라바 앙네 소나보바 우나라 암파이 하네 메쿠니 보소 든든 암파이 앙코 만스라 이세 콤푸시나라 앙나 손에는 콤탈 하이마 암파이 휘시에부 콤탈 앙호르 하네 용아 하이마 내가 아보 흘러가면 아보니 베비는 랑만 싸워야 돼 Modus Maya
मासि खिबथाब्रा बे नागिन मोदायालाय नागिन मोदायजो आंनो फैसा दंमोन होनांथारगौ नोंनोसो होनदोंमोन ना माबा मोनसे बिनानै लां होननानै आं बिबाय दाना हरा होननाय बायदिसो होनखाबाय माथो नो आंनो फैसाखौ नांथारगौलै फैसा दंमोनखौ नागिन मोदाय आंनो सनाखौ नाङा आं हरनो हाया हायना आं बाय इसिबां खस्थ'सो खालामनानै दोनदों ओमफ्राय आं बोरै नोंनो हरनो हानो दे होनखाबाय दा आङो आंनि मुंखौ माने गाज्रि खालामनांगौ जाखो नोङो दानो फानहरनानै एखेबारे फैसा फिसौ गारहरगोन आं नोंखौ मिथिबायना आं हरनो हाया हायना मिथिबायना बुजिदों मानसिफ्रा ओरैनो आंखौ एफा फैसा खम खम होनानै फुजियो ओमफ्राय आंहा नै माबा बे खम मोनलाय लांबाय फैसाफोरखौनो आब'नोसो बांसिन होयो मिथिबाय आब'नो बिनानै लांदो बाल नोङो आं हरनो हाथारनाय नङा हायना ओरैनो नों हरनो हाथारनांगौ आं लांथारगोन बे फैसाखौ आं हरनो हाया हायना नों हरनो हाथारनांगौ आं लांथारगोन बे फैसाखौ आं लांखागोन नों हरनो हाथारनांगौ बे फैसाखौ आं लांथारगोन आंनो सनाखौ नांगौ आंनो फैसाखौ नांगौ आं मिथिया नोंथ' होनदोंमोन ना माबा मोनसे हरथारगोन होननानै आं बेखौ लायबाय थाङालै आं मिथिया आंनो फैसाखौ हरथारनांगोन आं इसिबां दै सासा बाइक सालायनानै फैदोंमोन ना नोंनियाव आरो नों आंखौ आलासि महरैबो गनायदोंमोन आरो गनायनायनि उनाव माबा मोनसे हरगोन होनदोंमोन ना आं मिथिया आंनो हरथारनांगोन नागिन मोदायजो आंनो हरथारनांगोन फैसाखौ जा नङा आंनो फैसा दंबाखौ नांथारगोन आयु जावलियाया मा जाबाय थानो साथिं बाथिं सानसु सांग्रां उन्दुलाबायनानै गोदाव सोरावनो ओइ आफि जोख्लाय हरलायना माथो मोखां नायबाय थाखो हायाहाय आयै आं मालाय सिमां नुफुनाय गोदै सिमां नुफुनायाव बेफोरबायदि खालामनो हाया दा बिनि सिमां नुनायनि भुतानो आंनाव साफैलाबायगोन आंहासो बिदि गोब्रांलाबायग्रा जाबा ओरैनोबा सिमां नुनायाव बेफोरबायदि जानला मोनला खालामबा माबायोनो बे जाय गोब्रामदों बेयो बिनि हुदाया आंहा जाय फोजादों बिनियाव थाङोनो जानाय नङाहाय आयै आं खालामनो हानाय नङा नोंनो फोजा हर ओइ माथो मोखां नायबाय थाखो सोरबा हरदो सोरबाबा बेफोरबायदिया बादेरानो आनै होनबाबा आं सोरबा हरनो हानाय नङाहाय जानाय नङा आंजों बे बिगुरालाय माथो बोरैथो एसे सिमां नुबाय थाखो बियो एसेबो दासिमबो सिरि मोनलाय लायो ओइ सानद्राजा सिखारद' जों थांसै नै सायाव सोर बुनो बादां फैखो ओइ नागिरनो बादां नै सोरबा फैबावबायसो बुनो बादां आवाज खोनादों आङो हरगोन दा फैसाया आं मिथिला आं फैसा दंबाखौ लांथारसै हे गसाय मा फैसा जाबाय थाखोलै बे बोरै फोजाबावनांगौ जाखो बेखौलाय मा आंनि सायाव आख्लाबायगोन गोदाव सोरावनो फैसाफोर आंना आयै सनायाफोर फैसाफोर आंना बे फाग्लाखौ मा खालामावनोथाय नै बिमानै मा खालामाखै फैसानो आसोल ना फैसानो थांसैलै जोङो आसोल मारैथो एसे फैसा जाबाय थाखोब्रा मा सिमांसोमोन आयौ इसे मोजां सिमां नुदोंमोन आङो नोंसोर आंखौ फोजाबायलै मा बिबो बिगुरफोर मानो फोजानांगौ आंखौ नोंसोरो मानो फोजाया जानांगौ जाखो गोदाव सोरावलाय नै आनै मोना थांनोसैनो दहायनिफ्रायनो रायदावहरनो थिनगासिनो नोंहासो उन्दुनानै लानानै सानसु सानखां गोब्राम लागासिनो मा सिमां नुयो गोदाव सोरावनो थांबानो जायो दा आं सिमांखौसो सिफायजोब्बाय नोंसोरो ओइ फाग्ला मा राव रायलायनाय जादों बियो गोदाव सोरावनो दे थांनोसै जोङो ओमफ्राय सानद्राजा जोंनावबो बेरायहै बिहा एकदम लानानै थाङा नोङो मनालिसाखौ लानानै थां नै माइ गायखांबायबो माइआबोथ' गैखालाना एसेल'सै माइखौ गायखांबाथाय लानानै थांबानो जाबाय दे आलासि जानो दे बाजै थांनोसैमोन जोङो ओमफ्राय थाथ'दो दे ओमफ्राय थांनायनि सिगां फैसा होलांला आंनो आयौ ओइ फाग्ला लाजिया नोङो फैसा सिमां नुनानै डाइरेक्ट फैसा बिखाबावबाय लासिंसिंनो लाजिया नोङो बिमानैनाव बिदि फैसा बिनो दे उनाव हरगोन दे आङो नोंस्रा गामिया एसेबो गैया माबो गैया फैसाखौ खम लाबोदोंमोन आङो बाहायजोबनाय जाबाय आङो आरो एसेल' दंमोन बेखौथ' थाव सोनायाव नांगोन ना जोंनो दाहाय गुगोल पेआव हरगोन दे आङो नोंनो एसे दे फिसा थौदो थांनोसै देनानै थांनो होनबा थाथ'दोलै नोंस्रा ओमफ्राय बेरायनो थांबानो जाबाय दे जोंनाव माइ गायखांबा नेनानै थागोन दे जोङो दे जोंनावबो फै दे टाइम मोनबा जागोन दे आनै आयौ फाग्ला लासिंसिं बिमानैनाव बेफोरबायदि डाइरेक्ट फैसा बियो जाहैबाय नोङो बोरायलायनानै मा बिया होलांनांगौब्रा एसे होलांनांगौब्रा जोंखौ नाबालाय सोरखौ हरनांगौ जाखोब्रा बिसोरलाय माथो सिगांलाय होयोमोन दाना मा थाइसेबो होथारला नों फाग्ला बोराय दं सोरबा फैसा होबाय थागोन लाजिया नोङो बिमानैनो थांनायनि सिगां थांबाथाय दख'ना गांसे लांफा मिथिबायना लासिंसिं बिमानैनिफ्रायबो फैसा लाखिबाय थायो बिमानैनिबा जेबो हैनो रोङा रुमबां नोंखौ नोंसिनि न'नि मानसिफ्रा दाउट खालामा नामा बेफोरबायदि आंखौ लोगो हमखुमा फैनायखौ ओहो मानो दाउट खालामनांगौ जाखो दे आंहा मोजाङैनो
थाबायलायसो ओंखारबोखायो आङो ओरैजाय न'आव लांगोनायाव मानसि दंना गैया ओरैजाय सोरबा नाहरदों नाहराखै गासैखौबो थाल लानानैसो ओंखारबोखायो आङो मा जाम्बानो इसिबां गियो नामा नोङो मानसिफोरखौ नुजानायखौनो ओमफ्राय माखौ इसिबां गिबाय थायो नोङो हो आंनि सायाव फोथायनो लाखिहाय नैबे दंबांनाव आङो एखेबारे फोथायखौसो खालामथारा आं नोंनि खोथाखौ सिफायथाराना नों मानो आंखौ इसिबां दाउट खालामो आं रावनोबो खिन्थायाथ' ओमफ्राय आंनि आखाइखौलाय मानो हमबाय थाखो दे माबालै रुमबां सना आंनि जिउ सोरबा नोंनि आखाइखौ हमफैनानै लाफैगोन ना ओंखायनो आङो आखाइखौनो हमनानै हगारनोनो बाबायलै नोंनिखौ आयौ जाम्बा होन नोङो मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो दे मानो साना जानांगौ जाखो रुमबां आंहाथ' रावबो बिमा बिफाबो गैया दै बाय बाहागिबो गैया उन्दैयावनो थैजाजोब्बाय दा उफाय गैया दाहोना थाथिं ओरै खस्थ' खालाम ओरै खवारियाव खामानि मावहैलाय बेफोरबायदिनो खस्थ' जिउ खुंनांगासिनोलै आङो रुमबां नोङो जेबो जिंगा दासिथार दे बिरखां मानो इसिबां जिंगासियो नोङो रायजोखौ जों सानैजों जागोन ओंखायनो जोङो दानिफ्रायनो सानैजों प्लेनिं खालामलांखानांसिगोनहाय बेफोरबायदि नङाबा जाहैनाय नङा आरो आं सानदों सानैबो जोंहा ज'यैनो थांनानै खवारियाव अन्थाइ खननायखौबो एसे बारायसिनांसिगोन जोंहा नङाबा फैसाखौ बबेनिफ्राय मोनबाय थानो दे जोङो आरो दा नै आजिखालिथ' जा दाम बारायबायहाय नै बुस्थुफ्राबो ओंखारस्लाबनो हाया माथो नों थिगखौनो बुजिदों रुमबां सना खवारियाव सानैजों थांनानै मोजाङैनो खामानिखौ मावनांसिगोनलै एबार आरो सानैजों ज'यैनो फैसाखौ ज' दोनलायलायनानै आरामैनो फिउचार प्लेनिं खालामलांनांसिगोन जोंहा सानैजों रुमबांलै मोनसे खोथा सोंनोमोन आं नोंनाव हा सोंबानो जाबाय मानोथो थाबाय थाखो माबालै रुमबां सना दाबायदियाव नोंखौ सोरबा नायनो फैयोबा नों आंखौ गारनानै थांगोन नामाब्रा जाम्बा होन नों मानो गारनानै थांनांगौ जाखो दे आं नोंखौ आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो बेखौ आं मा रावजों फोरमायनो आंहा रावानो गैया नोङो जेबो जिंगा दासिथारदे ओमफ्राय नोंना रिसार्ज गैला होननाया दाहायो सोनो थाखाय फैसा हरगोन दे आङो सोनानै लाबानो जाबाय नङाबा मेसेज हरनो खस्थ' जायोना आंहा गोसोखौनो जा बोरैबा मोनोहाय माबा माबि साननाय फैलायलाङो माबा आरो मेसेज हरनो मोनाबाथाय रिप्लायबो हरजायाबाथाय मायावबा मा जादों मा खालामनायनि थाखो बोरैबा मोनलाङोहाय आङो रिसार्जखौ सोनानै लाबानो जाबाय दा थांनानै नोङो दखानाव नों बायदि इसिबां अनसुलि गार्लफ्रेन्ड मोनगोन होननानै सानाखैमोनलै आङो रुमबां ए नों जाम्बालाय खाफालाव दंमोन आरो गिरानाबो बिदै गैयैनो माखौ इसिबां जिंगासिदों नोंलाय औलै रुमबां बेनोथ' आंनावबो ना गोरानानो बिदै दैबाय खोमा ना आं मिथियाहाय मा ना गोराना दैखो ना दाउला दाउआ दैलांखो आं मिथिलाहाय मा दे रुमबां थांनोसै खोमा दे आङो दा जोंनाबो माहाजोनाबो एसे माबागोन दावराव खालामलायगोन बियो ओरैजाय खोथिया रोगाहैनांगौनो आंहाबो दुब्लिथिं दे होमबालाय ओमफ्राय जाहाय मेसेज हरबानो जाबाय आरो हराव फन हरनाङा दे आं फन रायलायनो बायोहाय सिरि रायलायखुमानायखौ जा खस्थ' मोनलायलाङो मेसेज हरबानो जाबाय दे जागोन दे सना आङो हरगोन दे